गासै रायजो राजा बिथांमोनजों लोगोसे बादायारि बिथांमोन गिबि गिबियावनो नोंथांमोननिसिम आंनि सिबिनाय आरो अननायखौ बावहरबाय। दा बेवहाय आंखौ गाहाय आलासि महरै लेंहरदों। अदेबानि आंहा जोबोद आख' फाख' जादों जे आङो बे गेलेनायनि सोमोन्दै मा बिबुंथि लाखिनो होननानै। मानोना आं जाबाय हारिमुनिसो मानसि। जों मेन्डेलाया दा मोजां लाखिगोन बियो गेलेनायनि सोमोन्दै। गेलेनायावबो मोजांमोन मेन्डेलाया। दा जियानो जा सिसुपानि नखरा दुलाराय बर' फरायसा आफादनिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखरखौ बावहरगोन। दिनै बिथांमोना दा फुटबल टुर्नामेन्ट होबोगासिनो दं। थारैनो बेबायदि बादायलायनायनि गेजेरजों जोंनि इयुन जोलैखौ गेलेनाय आयदायाव थुलुंगा होनो हागोन आं बेखौ सानदों। मानोना जोङो दिनैनि मुगायावहाय गेलेनाय आयदाजोंबो गावखौ गायसननानै लानो हायो। दा बेखायनो बेफोरबायदि बादायलायनायनि गेजेरजों जोंनि गेजेराव साफा साफा राफोद गेलेगिरि सोरजिनो हागोन होननानै जों मिजिंथिनो हायो। आरो साफ्रोमबो गेलेगिरि बिथांमोनखौबो आं खावलायगोन जोङो गेलेदोंब्ला नैबे खेलाखौ जाहाथे नोंथांमोना इयुनाव गावनि थांनानै थानायनि राहा हिसाबैबो लानो हायो। दा बिनि थाखायबो नाजानाय थानो नांगोन। बुंनो थाङोब्ला जोंनि ट्राइबेल जायफोर सुबुंफोर दङ बे सुबुंफ्रा गुबुननि रुजुनायाव जोबोद राफोदसिन। बे हिसाबै जोङो बर'फ्राबो थारैनो नैबे गेलेनायखौ जुदि मोजां खाबु लानानै बा प्रफेसनेल हिसाबै लानो होननानै जुदि गेलेनो आवगायलाङोब्ला थारैनो इयुनाव जोङो देरहासार जानो हागोन। दा बेनि थाखायबो आङो गेलेगिरि बिथांमोनखौ खावलायगोन। दा जोंनि गेजेराव बर'फोरनि गेजेराव निश्चय नोंथांमोना बयबो खोनादों बा मिथिखागौ बिथां हलिचरन नार्जारि। दा बिथाङाबो दिनै ISL आव बाहागो लादों। जायनिखि जोंनि आसामनिफ्राय सासेल' नायल' जाल' आरो बे ISL आव बाहागो लानानैनो दिनै हलिचरन नार्जारि बायदिया गावनि जिउखौ दैदेननानै लांनायनि मोनसे राहाखौ खालामनानै लानो हादों। दा बेखायनो जोंनि इयुन जोलै फुटबल गेलेनो मोजां मोनग्रा बिथांमोनखौबो आं खावलायगोन जाहाथे जोंबो दा नोंथांमोनाबो बैसिम दावगालांनो हायो। आरो बेबायदि जानो गोनांब्ला नोंथांमोना साफ्रोमबो बेखौनो मोनसे थांखि हिसाबै लानानै गेलेनो आवगायलांनांगोन। दा बिनि थाखाय आं गेलेगिरि बिथांमोनखौ खावलायगोन। दा आं दहायनो बुंखादों बे गेलेनाया आंनि आयदा नङा हिसाबै आङो गोलावद्राय बिबुंथि लाखिनोबो गोसो गैया। दा जोबथारनायाव आङो बयखौबो खावलायगोन जाहाथे दिनैनि नैबे जे फाइनाल बादायलायनाय बे फाइनाल बादायलायनायाव गासै गेलेगिरि बिथांमोना गावबागावनि डिसिप्लिनखौ मेनटेन खालामनानै गेलेलांगोन आरो गावनि साबसिनखौ जों साफ्रोमबो नायगिरि बा गेलेनायखौ मोजां मोनग्रा बिथांमोननिसिम दिन्थिनो हायो बा दिन्थिगोन। दा बेखौनो आसा खालामनानै आंनि बिबुंथिखौ बेखिनियावनो फोजोबबाय। गोजोन्थों, खुलुमबाय, थेंक इउ।